जरनाथ बसुमतारी टेङापारानि सा टेङापारा बिथाङा बे स्टुडिअखौ बेखेवनायनि थाखाय बेखेवगिरिनि बिबान लादों आरो हाबाखौ मावफुंनो थाखाय बेवहाय सौफैनो हानायनि जोंनि गोजौसिननि साबायखर बावबाय। जों फिसा माखासे रेकर्डिं खालामनायनि थांखि लानानै आरज मेथाइफोरखौ रेकर्डिं खालामनायनि थांखि लानानै आरो हानायमानि सर्ट फिल्म फिसा डकुमेन्टारि फिल्म बानायनोबो जोंहा प्रजेक्ट दं। बेबायदि खामानि मावलांनो हानायमानि नाजागोन। लोगोसेनो जों बाथौ सिबियारि रायजो राजानि हेफाजाब मदद नांगोन। आरोबाव जोंनि सोलोंथायारि थासारि लोगोसेयैनो बाथौआरि हाबाफारि लोगोसेयैनो जोंनि सावस्रि एबा देहा मेडिकेल बेफोरनि बागैबो सोरबा रोंगौसा डक्टरफोरखौ लानानै रेकर्डिं खालामनानै जों फोसावगोन इउटिउबनि गेजेरजों। आरो बे बेलायाव जों गोरों गोरा सानसुमैफोरनिबो हेफाजाब मदद लागोन। बेयाव गाहाम टेकनिशियान बाहायनानै रेलवे एक्सपार्ट टेकनिशियान बाहायनानै स्टुडिअखौ सालायनो नाजादों। दिनै बे स्टुडिअखौ बेखेवनो थाखाय मुस्रि सरेन्द्रनाथ बसुमतारीखौ हांख्रायनानै लाबोदों। बिथांखौ फंनैसो बेसेन गोसा बोसोन होनानै बेखेवनानै होगोन बेखौ मिजिंथिबाय। गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। दिनैनि बे AICTE स्टुडिअ खालामनाय एबा बेखेवनाय बिथां जोंनिनो आंगो सार फरायगिरि बिथांनि खावलायनायाव आं नुजाथिनो हादों। दिनै आं जोबोद गोजोननाय मोन्दों जे बेबायदि खामानि खेत्रआव खावलायनाया जोबोद गोजोननाय बाथ्रा। बिनि अनगायै बिथांनि नैबे स्टुडिअआव नुजाफैनो हानाय दाब दाब जायगानिफ्राय फैनाय गावनि आंगो खामानि गावनि आंखाल समखौ गारनानैब्लाबो दसेनि थाखाय नुजाफैनो हादों। बिनि थाखाय नोंथांमोनखौबो आंजों लोगोसे आंनि गोरबो सिंजों रोजा रोजा साबायखर होनानै बावनाय खुलुमनायखौ नाजावगोन होननानै आसा थियो। दिनै गावनि न'आवनो मोनसे रुम लानानै बे स्टुडिअखौ बेखेवनो सानदों बा बेखेवदों जोबोद गाहाम खोथा। मानोना गावनि न'आवनो स्टुडिअ थायोब्ला मोजांनि खोथा। बाहेरायाव थांस्लायस्लाय बिथां सारा बुंदों गावनि न'आवनो सर्ट मुभि बायदि बायदि हाबाफारि खामानि मावनो हागोन। बाहेरायाव थांनानै जों दस्राजों अनुरद खालामनो बा रां रुफा गारनो फसंना फैया। बे थांखिखौ लानानै दिनै गावनि न'आवनो मावनो हायोब्ला जोबोद मोजां। गारि घरानिबो लामा सामायाव थांनांगौ गोजानाव फैनांगौ गोजानाव गैया। दा बेनिखायनो AICTE स्टुडिअखौ दिनैहाय आंखौ बेखेवनो थाखाय बिथांनि खावलायनायाव आं नुजाफैनो हादों। दा गोजोननाय थाबाय। दिनै आं बे स्टुडिअखौ बेखेवनानै गोजोन्थों। JSP
SD Studio Bikunani. Jai Balai Batauni. Jai Alagazani. Jai SD Studio Bikunani. Jai Mama Nauni. Jai Alagazani. Jai Balai Batauni. Jai Mama Nauni. नों रेकर्डिं खालामग्रा जादो जों मेथाइ रोजाबसै नोंथाङाबो आलासियाबो जोंजों दसे थाफादो आर'जआव आयं नोंनि खामानिया बै रुपजोसे डक्टर मंगल हाजवारि XP स्टुडिअ गिबि मेथाइ रेकर्डिं खालामनायनि हाबाफारि लादों नै खालामनोसै आफा इसोर नै जागायनोसै आफा इसोर दिनैनि बे हाबाफारिखौ मोजाङै मोजां गारांजों दामनायजों देनायजों देंखोजों जाफुंसार होदो बेखांसार होदो दे आफा
더 벌써 Yeah.
लोगोफोर बाजैयाव हटेलाव जाबाय आलु लाबाय टमेट' बाथोन फान्थाव बाथोन अमायानो आंनि फेभरेट ना बाथोन आरो मा दंथाय थाइबें पापर दालि जाबाय नै बिसोरबो आब'मोनहा जाबाय ना मा बेदर जाखो नोंसोरलाय मेसेबथाबलायबाय सासे हनै जोंना बेदर जाबाय मालाय नै अरखाथारबाय जा दे जा आर'ज जोबनानै फैनानै रेकर्डिं खालामबाय एसेना रेकर्डिं खालामनानै फैनानैहाय बाजै हटेलाव जाफैबाय आरो जों आं जागोनसो लोगोफोर